थांसिगोन सिदा थांबाय बे थाहैबाय ट्राफिक बुरबोबाय साइडआव थाबानो जायो बुरबोबा दा गारिया लाखिथाबाय ना मालायनो सिस खालामगोनथ' बेखौ सेस गैला बे बेथा लाइसेन्स सिस खालामगोन बै गारि थांनायखौ होनदों गासैखौबो वेलकाम गासैखौबो बरायबाय दा बियो जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइखेला होनो बे जायगाया आरो बे न'आ जाबाय गोजाननिफ्राय आलासि फैब्ला बाहाय रेस्ट लाफैयो दा थिग बावबो जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङाहाय जिरायनो बा दान्दिसे सम जिरायथ'नो थाखाय बाव फैगासिनो दङ आरो जाय बिथांमोनाहाय आंनि चेनेलावहाय गोदान बे बिथांमोना जाहाथे अननानै प्लिज बार बुङो प्लिज बार बुङो प्लिज साबस्क्राइब शेयार खालामनो गालाङो दा बिसोरो बाहाय सफैजोब्बाय ओमफ्राय माखासे अफिसारफ्रा हमगार्ड माखासेखौहाय फोरोंगासिनो दङ बहा डिउटि लानांगौ बहा थानांगौ ग्रुप बाय ग्रुप खालाम होगासिनो दङ दा दसे उनाव फैसिगोन जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर सारा स' नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय होमबा दसे रेस्ट लाग्रोनि आंबो बिराद गोलोमबाय बिराद मेंबाय गोलोमदैयानो गबाय थाबाय आरो माखासे बाहाय ब्लेक कामान्ड'बो सफैना दंखायो दासो ओंखारजोबदों बिसोरखौबो आलदा मोनसे सेक्सनावहाय बा डिउटियावहाय सोना होसिगोन साला गोलोमबागसो बिदि गोलोमबायलै फैगौ बे थांसिगोन सिदा थांबाय बे थाहैबाय ट्राफिक जोंहा बावसो दंलै खनायावसो थिग गभर्नर फैबाय थानाय समावनो ट्राफिक सिगनेल होसेयावबो नाथाय गंसे गारिया गुवाहाटि नाम्बारा रेनल्ड कुइड गारिया अभार स्पिड फैनानै अभार स्पिड सालायनायखायनो बे ससेयाव खम जाहैदों सिगनेल होखाबाय बुरबोबाय साइडआव थाबानो जायो बुरबोबा दा गारिया लाखिथाबाय ना मालायनो सिस खालामगोनथ' बेखौ सेस गैला बे बेथा लाइसेन्स सिस खालामगोन बै गारि थांनायखौ होनदों बे अल्ट' गोजा चेकिं जादों सानदों बे गैला बियो एबार जौ लोंदों बिदिनो जागोन फाग्ला ट्राफिकआ एकदम मोजां फेर मारिबाय होखावसिनोसो दाय गैयैनि दाय नङाबा जाम्बा मानसिफोरलाय गभर्नरसो फैदों साला ट्राफिक सिगनेल एकदम मोजां होखाबाय होलांबाय बियो र' नायनि नै गारिया लांजाबाय
गारिया बेलाय फैजोबबाय कुइट दा गारिखौ बिसोरो लाना थांबाय ओमफ्राय ओजोंहाय लांसिगोन थानायावहाय मानसिफ्रा साब्रैमोन सानैया बर' सानैया हारसा रिनल्ट कुइटमोन गारिया